बेलाय बेलाय थांबाय जों दिनै सातं दिनै हाय बेलाय कम्पिउटार सालखुन्थागो सालखुन्थां सातं नायखे कलमतै मकलनि कपालनि फायै कलमतै मकलक लायनि यगो ओमफ्राय आइफोर सोंहैलाय दङ अ जागायाव बाक्सा दिनै तिफ्राफ्रा ताखुब्रक जारा जोंना केबेंनाय रक दखाना केबेंनि केरियार साननाय हिनि वानसंनाय रक दखाना एगेन्स्ट सावैनाय गुबुननि सोलोंहैनाय फागनि केरियार न संसारनि हिनि वानसंनाय रक नरना कायसा अबक नों कायसा सोंनो नरक जे केबेंलाय दङ मायं सिनजानि कक साइ दङ मायं सिनजानि कक साइ दङ 이게 안거로 사는 무슨 거 안그 신저 안 신저께 역나는 무슨 거니 쪼박 가이만은 저게 능 마용라 땀 팔동 능 살라 땀 팔동 마용 살라 땀 팔동 신저 쪼바니 바비 너카리만은 저게 앞에 कैसा কক যারা সোশ্যাল মিডিয়া ফাইনাই দিनै গथाम इफ्रासानि 쪼बा हाय तमाया बैचबा खायमाना केबेंनि मानाय हामिया सायमाननाय अ बरक मायंबंनि मिया मुसाबंनि मिया अ बरंका सोंनाय जातीय प्राणीनि अंतर्भुक्त सोंनाय जातीय प्राणी रक कोनोदिन मायं मुसानि मिया नरनमन कबंगनाम सुगो गुबुननि दफानो केबेंनि माने रिजन तंगो गुबुननि दफानो बोथारनानै जातीय माने रिजन तंगो गुबुननि दफानो लामा पायरि खिमनानै टार्गेट नामाने जातीय मुं तंगो नरक जारा तिफ्रासानो केबेंनाय रक आनो केबेंनाय रक टाउन सके नयनबासि जमातेन नष्ट खायमानका बिश्व देवर मानो बोथारमानका बिक्रम दैरुपिनि हायनो बोथारमानका गोबां मा लिडार काहाम काहाम न आसुगुरि खिमा कहने आं हाय लिडार तिफ्रासानि बागै चबा खायनाय न बोथारै माने नष्ट खायनाय टाउन सके सिगां नरक काहाम के सिनिबायसि लुकुरक काहाम के सिनिबो सिन्ना नांनाय जारा गुबुननि दफारानो बाइक खिमनानै टार्गेट नालाय बरक बाय नरक जुगाजुग दं होननानै आं खाखायैसि नरक बरक बाय जुगाजुग होननानै आं खाखायैसि नरक बरक बाय जुगाजुग करेंगे आनो बाइक खिमथानि नर खिमनानै चक्रान्तनि थानि ननि याक करेंगे नरक आसके आनो हामिया सागला ननि जत स्टेप बाय स्टेप कमेन्ट नरनि जत स्टेप बाय स्टेप एक्टिविटीज आं फलो खायदोंसि दफानि बागै जेरै दैमान गाके दफानि बागै केबें बुसु रंग हगैनि सापगैनि सागैनि लाइमाननि वानसो जायसि बुसु जेसुमान कलमतन हगैनि काखरेबै रैमाननि वानसो जायसि डेभिड मुरासिं किरिया नरनो डेभिड मुरासिं किरिया आइसि डेभिड मुरासिं किरिया नरनो ओ लामावो कष्ट खायनै हिमनै सादुं नेवनाय नावनो माते हिनै हिनि तंगने जाखौ नरक जामै खायनानै बोखानांगौ नरक पसुनि जनमैनाय बोखा हलंैनाय माके बाइक बोखा फायनोका सालसा फायनाय हि बुगिनाय फैदांबाय सालसा माइसे तंगिनाय फैदे सालसा लामयो यंखाबाय वारजायनाय फैदायसे